Sampai thằng đưa gila. Samsa. Face to face खाथियाव खेबबाय ने आङो मानसियानो थांदों नै खाथियाव नै होद बांद्राय खाथियाव थां फिथाइफोरब्ला दस्रा फिसे खुमब्रा फिथाइखौ हरदो थाइसे खावसे बैयो दानखानानै बैयो नै मानसियानो नै जेरैनानै नै मैदेरानो बिलाइ 7 फुटसोल' गोजानाव दं दै मैदेरा मानसिखौ जेबो बानायालाय बिसोरनो आदार होनांगौ बे खुमब्रा दानखानायावबो एसे जादोंसै ओरैनो बोखानांगौलै बिलाइखौ जेबो बानाया मैदेरा नै मानसिखौ नै सानना नायदो बिलाइ गारनांगौ नै खाथियावनो नै 5 फुटसोल' होननाय जाहैबावनो मोनो जोंना बिलाइखौ जादों मानसियानो दे खाथियावनो जोंथ' 15 फुटसो गोजानाव दङ नैबे 4-5 फुटल' गोजान नै थोब मानसिजोंनो नै आलाय आंलै बियो नायदो आंनि गारिया गेरेबाथ' न'आव गेरेबनानै नै नै फैलायबाय मैदेरा नै सानमानि फैसैलै ओइ थांदो सेस या सिफायथारगोनलै बियो ओइ बिदि नङालै दे सेस बोफायथारगोनलै बियो ओइ मिसिं साफैदोलायलै गुदु साफैदोलै no बुंबाय थांलालै थांला थानाय नंला बिजों आयो बुंबाय गिदिंबावसो बेथ' सिफायथारगोन ना सादोलै सादो गिखायो नै गावबो गिखायो बिलाइ बे मिसिं सादो दे थाब खालाम बिलाइ बिबारा गिखायो नै गिदिरा नै बिबारा गियो सिलायगावनाय बायदि खोनायो दा सालायदों नै हगारलाय